गोजोन मोनाबिलि लोगोफोर गोदान रादाबजों फिन नोंथांमोननि सेराव नुजाफैफिनबाय। आसा खालामो गासिबो गाहामैनो दङ। फैदो लोगोफोर दिनैनि रादाबखौ नायलांदोनि। गिबि रादाबाव दङ दिनैनिफ्राय बिटिसि खुंथायनि 2021-22 बोसोरनि साननैनि गोनांथार बाजेट जथुमा सोलिबाय। प्रमद बर' खुंथायनि 602 कौटि 36 लाख रांखौ एसअपिडिनि थाखाय थि खालामनाय जादों होनना मिथिनो मोन्दों आरो बे बाजेट जथुमखौ बिटिआरनि बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर' बिथांनि सामलायनायाव मोजाङै मोजां जाफुंसार जायो होनना मिथिदों आरो मख'नो गोनांदि बे खेबावबो बेरेखा दोलोनि सासेबो एमसिएलएफोरा नुजाथिफैयाखै होनना मिथिनो मोन्दों। बेरेखा दोलोनि नुजाथिफैयैया सुबुं खुंथायनि थाखाय गाहाम नङा होनना गोबाङानो बुंदों। नुनो मोनगोन फैगोन समाव बिथांमोना बाहागो लागोन ना लाया बेखौ उन समासो खोन्थासिगोन। उखिल गगैआ गोसोआरि बेरामाव भुगिना दं बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसाम एसेम्ब्लिनि गिबि एमएलएफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाव उखिल गगैआबो सासे एमएलए महरै बाहागो लाफैदोंमोन। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि उखिल गगैआ गोसोआरि बेरामाव भुगिदों। एसेम्ब्लियाव उखिल गगैआ हरै थांलाय हरै फैलाय खालामदों। गिबि मन्थ्रिया जिएमसिनि डक्टरफोरनाव सोंदोंमोन उखिल गगैआ मोजां जाबायना होनना। बियो एसेम्ब्लियाव बेरायलाबायदों आरो बिथांखौ मोजां नुदों होनना। अब्ला डक्टरफोरा हिमन्तनि सिगाङाव बुंदों दि बेनो बिनि गोसोआरि बेराम जानायनि लैखोन होनना। बे बाथ्राखौ दिनै आसाम एसेम्ब्लिनि गोनांथार जथुमाव गिबि मन्थ्रिया बुंदों आरो बिथाङा अजद होबावदों उखिल गगैआ कर'ना भाइरासनि जेबो नेमखान्थिखौ फालियाखै। अबश्य बिथाङा कर'ना भाइरासखौ रानलाननोसो नाजादों होनना बुंथिदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआव हाथियार मोननाय जाथाया गले गले सोराङाव फैदों। बे समावनो बाक्सा जिल्लायाव बोखांदों गोबां बिबांनि हाथियार। बे जाथायजों लोब्बा थानाय बिटिआरनि राजखान्थि दोलो हिरा सरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टीनि सासे मावथिया हमजादों। बाक्सा जिल्लानि बरमायाव पुलिस आर्मिनि जुथाइ हाथियारनि बेरेखा अपारेशन खालामदों आरो गोख्रों संदानना अपारेशनाव पुलिसा बोखांनो हायो गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे गण सुरक्षा पार्टीनि सासे गोख्रों मावथिखौ। पुलिसा मिथिहोदि बे नायबिजिरनायाव गंसे 7.65 नि पिस्टलनि मोननै मेगाजिन, 7 राउन्ड गोथां गुलिफोरजों लोगोसे गंसे गारि। हमजानाय गण सुरक्षा पार्टीनि मावथिखौ आलागड़जानि भबेश बर्मन होननानै मिथिहोयो। हमजानाय दायनिगिरि उदखारि भबेश बर्मन बिथाङा आसाम बिधान सभा बिसायख'थियाव नब कुमार सन्यानि जानानै बिसायख'थियाव गोख्रों बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जागिरदआव फैदों कर'ना एक्सप्रेस। गुबुन रायजोआव खामानि मावना आसामाव फैफिननाय सा 400 रेल दावबायारिफ्रा कभिड टेस्ट खालामजानो गिना जागिरद रेल स्टेशनाव हाखु दाखुयै खारखोमादों। बे जाथायनि उनाव रायजोआव साननो गोनां जादों। दासिम सा 90 सुबुंखौ हमनो हादों होनना मिथिहोदों। पुलिसा सा 90 दावबायारिफोरखौ मरिगाव, नगाव आरो मायांनिफ्राय हमनो हादों होननानै मिन्थिनो होदों। मख'थावनादि कन्याकुमारीनिफ्राय डिब्रुगड़सिम फैनाय विवेक एक्सप्रेस रेलगारियाव बांसिन दावबायारिफोरनि गेजेराव आसामनि हाजिरा मुजिरा मावनो थाहैनाय सुबुंफोरजों लोगोसे आइजो आरो गथ'साफोरबो दंफायोमोन। बे खारखोमानाय जाथाया रायजो राजाफोरनि थाखाय साननो गोनां खालामदों। दा बिनि सायाव सोरखार आरो पुलिस बिफाना गोख्रों नोजोर होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि लोगोसे आसामनि सासे एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा दिनै आसाम एसेम्ब्लिनि गोनांथार जथुमाव बिटिआर गोरोबथाखौ आबुं मावफुंनो बिधान सभायाव राव दैखांदों। बिथां इस्लारिया 3 मिनिटनि गुसुं बिबुंथियाव बर' हारिनि बिफा बड'फाखौ मान होग्राना 2020 मायथाइनि 2 जानुवारियाव जालांनाय बिटिआर बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो आसाम सरकारखौ खावलायदों। गोरोबथानि माखासे दफाफोरा दासिम मावफुंजादोंबाबो माखासेया मावफुंजायाखै। बेनिखायनो बिटिआर गोरोबथाखौ आबुं मावफुंनो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गोख्रों आखाय होनांगौ होनना लरेन्स इस्लारि बिथाङा दाबि खालामनायजों लोगोसे गोरोबथानि गोबां बाथ्राखौ लरेन्स इस्लारिया बिथाङा एसेम्ब्लिनि जथुमाव बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबनि थाखाय लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।